दिनै नोंथांखौ आरोबाव खनसे I.B.Gospel मिनिस्ट्रियाव बरायनानै लाबावबाय। लोगोसे I.B.Gospel मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा हामलायनाय जासिबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। बेबायदिनो फोरबो जिसु ख्रीष्टनि अननायाव जों बयबो मोजाङैनो थानानै जोङो गावखौ बाख्नायबाय थानो हागोन होननानै आं सानो। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलां। दिनै आङो मोनसे गोदान टपिक लादों। बे टपिकआ जाहैबाय फोरबो जिसु ख्रीष्टआ गाहाम लावखार। बाइबेलनिफ्राय सहाय लानानै जोङो बे फोरबो जिसु ख्रीष्टआ गाहाम लावखार बिनि सोमोन्दै सावरायनो नागिरदों। बेनिखायनो बे भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै आङो आसा खालामो। जहननि 10:10 सिरियाव बेबायदि बुंदों, आंनो गाहाम लावखारा मेन्दाफोरनि लागै गावनि जिउखौ होयो। आंनो गाहाम लावखारा मेन्दाफोरनि लागै गावनि जिउखौ होयो। लावखार होननानै बुंनाय लोगो लोगो सासे लावखारनि खामानिया बे गुमनाय, बेंनाय, गुमनाय। लावखार माने गुमगिरि। दा जिसु ख्रीष्टआ गावखौ सासे गाहाम लावखार एबा गाहाम गुमगिरि होननानै बुंनानै लादों। सासे गाहाम लावखारा एबा सासे मोजां लावखारा गावनि मेन्दा, गावनि मोसौ, गाव गुमनाय जिखौ गाव गुमदों बेखौ मोजाङै जोथोन लायो, मोजाङै नायो। बबेयावबा थांसिगोन नामा, मोसाफ्रा जाहैसिगोन नामा, मोसाफ्रा जासिगोन नामा, मायबा जिब जुनारफ्रा गावनि सिब एबा गावनि जुनारफोरखौ, गावनि गुमनाय जुनारफोरखौ आक्रमन खालामसिगोन नामा, मोजाङै बियो जोथोन लायो आरो नोजोर लाबाय थायो। बियो बेंबाय थायो, बियो गुमबाय थायो। बेबायदिनो मोजाङै बियो जोथोन लायो। बिनि गुमनायाव, बिनि बेंनायाव मासेबो बिनि गुमजानाय जुनारा आलाय सिलाय जाया आरो मासेबो बिनि गुमजानाय जुनारा खैफोदाव गोग्लैया आरो बिजों गुमजानाय जुनारफोरा गोमाया। आरो बे गाहाम लावखारनिफ्राय हाग्रानि गिख्रांथाव जुनारफ्राबो बिनिफ्राय सिख'नानै लांनो हाया। मानोना बियो मोजाङै नोजोर लाबाय थायो, मानोना बियो मोजाङै नायबाय थायो, मानोना बियो मोजाङै गुमबाय थायो। सासे गाहाम लावखार नङाब्ला माबा मोनसे बिपद खैफोद आफोद नुजाथियोब्ला, जेरै सिख'फोर फैनाय, मोसाफोर फैनाय, बेबायदिनो खैफोदजों मोगा मोगि जायोब्ला बियो सासे गाहाम लावखार नङाब्ला बियो गिनानै खारगोन। बिखौ आलाय सिलाय जाब्लाबो बियो मिथिनाय नङा। बियो गावनि जुनारा बबेयाव थांदों, गावनि जुनारा बबेयाव थाङाखै बेखौबो बियो खुनु आन्दाज लानाय नङा। बियो डाइरेक्ट बेफोर गासैखौबो गारनानै खारगोन। नाथाय सासे गाहाम लावखारा बेबायदि खालामनाय नङा। बियो खायदा खालामनानैब्लाबो बेखौ बेंख'नानै लाबोनो नाजागोन। नै बेहाय बेनिखायनो बेबायदि बुंदों, लावखार नङि फायखार मेन्दाफोरनि बिगोमा नङिया सिख'खौ फैनाय नुहुरब्ला बियो मेन्दाफोरखौ नागारलांनानै खारो आरो सिख'आ बेफोरखौ हमनानै लाङो आरो लेथेर फेथेर खालामो। मानोना बियो फायखार आरो मेन्दाफोरनि थाखाय गोसो होआ। आंनो गाहाम लावखारा आरो आफाया आंखौ मिथिगौ आरो आंनिफ्रा आंखौ मिथिगोन आरो आङो आंनि जिउखौ मेन्दाफोरनि थाखाय होयो। बे फरायनायावनो जोङो मिथिखाबाय जे जिसु ख्रीष्टआ जों मानसि माहारिनि गाहाम लावखार। जों मानसिखौ जिसु ख्रीष्टआ बेंनानै लायो। जे जों मानसिया इसोरनि मेन्दा। बे इसोरनि मेन्दाखौ जिसु ख्रीष्टआ गुमनो थाखाय सासे गाहाम लावखार हिसाबै बे बुहुमाव हरजादों। आरो बे गावनि मेन्दाफोरनि थाखाय, जे इसोरनि मेन्दाफोरनि थाखाय बे जिसु ख्रीष्टआ गावनि जिउखौ होयो होननानै बुंदों। मानोना बे सासे गाहाम लावखार। सासे गाहाम लावखारा जेरै मेन्दाफोरनि थाखाय खस्थ' खालामो, गाव गुमनाय जुनारफोरनि थाखाय खस्थ' खालामो, बियो मोजाङै जोथोन लायो। बेबायदिनो जिसु ख्रीष्टआबो जों मानसि माहारिखौ बियो मोजाङै जोथोन लायो, बियो बेङो। बियो गावनि मेन्दाफोरनि थाखाय जिउखौनो होनो हायो। बेबायदिनो बियो गावनि मेन्दाफोरनि थाखाय क्रुस दंफां सायाव गावनि जिउखौ होदों। दानिया मेन्दाफोरा सोर? मोनसे कुइसन। मेन्दाफोरा सोर? जे साफ्रोमबो मानसियानो मेन्दाफोर नामा?
इसोरनि मेन्दाफोर नामा जहननि 10:26-27 फरायब्ला बेबायदि मोननो हायो जे बेहाय बुंदों, नाथाय नोंसोरो फोथाया, मानोना नोंसोरो आंनि मेन्दाफोर नङा। आंनि मेन्दाफ्रा आंनि रावखौ खोनासङो आरो आङो बिफोरखौ मिथिगौ आरो बिफोरो आंनि उन उन थांफायो आरो आङो बिफोरनि जोबनाय गैयि गोथांखौ होयो आरो बिफोरो जोबथाराजासे होफिननाय नङा आरो रावबो बिफोरखौ आंनि आखाइनिफ्राय सेनानै लांनाय नङा। जे बेहाय बुंदों जाहैबाय जायफ्रा फोथाया बिसोरो मेन्दाफोर नङा होननानै बुंदों आरो जायफ्रा मेन्दाफोर बिसोरो जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बाथ्राफोरखौ मानियो, इसोरनि बुंनाय बाथ्राफोरखौ मानियो, जे गोथां शास्त्रनि बाथ्राफोरखौ मानियो आरो बे शास्त्रखौ मानिनायजों जिसु ख्रिस्ट'नि बिफा इसोरनि उन उन थाङो, बिसोरो मेन्दा होननानै बुंदों। अब्ला बिनिफ्राय जोङो रोखा मोनबाय जे जायफोरा बिखौ फोथायो आरो बिनि बुंनाय बाथ्राफोरखौ लायो आरो बिनि गोथां बाइबेलाव लिरजानाय जे शास्त्रफोरखौ मानियो, बियो बे जिसु ख्रिस्ट'नि मेन्दा, इसोरनि मेन्दा आरो बे जिसु ख्रिस्ट'जों गुमजानाय सासे मेन्दा। जायफोरा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायो आरो बिनि बुंनाय बाथ्राफोरखौ लायो, बिनि बोसोनफोरखौ मानियो, गोथां शास्त्रनि बाथ्राफोरखौ मानियो, बेबायदिनो मानिनायजों बिनि उन उन थाङो, बियो साफा मेन्दा। आरो बे मेन्दाफोरनि लागै जिसु ख्रिस्ट'आ गावनि जिउखौनो होयो आरो बे गावनि जिउखौ होनायजों जे मानसिफोरनो लागै, बे गावनि मेन्दाफोरनो लागै बियो गोथांखौ होयो। थामहिनबा जोंनि आत्मानि एबा जोंनि सोल एन्ड स्पिरिटनि थैनायनिफ्राय बारग'नो हायो। आरो बे मेन्दाखौ माब्लाबाबो गुबुन जुनारफ्रा, गिख्रांथाव जुनारफ्रा बिनि आखाइनिफ्राय एबा बे जिसु ख्रिस्ट'नि आखाइनिफ्राय, बे गाहाम लावखारनिफ्राय रावबो सेनानै लांनो हाया। थामहिनबा सैताना बिनि आखाइनिफ्राय सेनानै लांनो हाया। थामहिनबा मोदाया, सैताना बिखौ नस्थ' खालामनो हाया। नाथाय नोंथां आरो आंहा सासे ख्रिस्टियानब्लाबो जुदि जोङो जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राखौ मानिनो हायाखैब्ला आरो बिखौ फोथायनो हायाखैब्ला आरो बाइबेलनि बुंनाय बाथ्रा शास्त्रनि उन उन जोङो थांफानो हायाखैब्ला, नोंथाङा आरो आङो ख्रिस्टियानब्लाबो जिसु ख्रिस्ट'नि बे गाहाम लावखारनि सासे मेन्दा जानो हाया। जुदि नोंथाङा मेन्दा जानो हायाखैब्ला, आङो मेन्दा जानो हायाखैब्ला, आंखौ सैताना सेनानै लांगोन, आंखौ मोदाया नस्थ' खालामगोन आरो जोङो गोथांनि रायजोनिफ्राय, आरो बे जिसु ख्रिस्ट'आ गोथांखौ होयो होननानै बुंदों, बे गोथांखौ नोंथाङा मोननो हानाय नङा। मानोना नोंथाङा जे शास्त्रनि उन उन थाङाखै, जिसु ख्रिस्ट'नि उन उन थाङाखै, जिसुनि बोसोनखौ लायाखै, नोंथाङा सासे मेन्दा नङा, आङो सासे मेन्दा नङा। जेब्ला आङो बे शास्त्रफोरखौ मानियाखै आरो जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बोसोनखौ लायाखै, लावखारनि बोसोनखौ लायाखै। लोगोफोर, आङो बारा गोबाव बुंनो सानासै। दिनै बे सुंद' भिडिअनि गेजेरजों जोङो बाइबेल शास्त्रनि हेफाजाब लानानै जे जिसुआ सासे गाहाम लावखार आरो बिनि बोसोनखौ मानिग्रा, बाइबेल शास्त्रनि बाथ्रा मानिग्रा, बिखौ फोथायनायजों लोगोसे बिनि बाथ्राफोरखौ मानिग्रा, बाइबेल शास्त्रनि उन उन थांग्रा, बिसोरो सासे जिसु ख्रिस्ट' गाहाम लावखारनि मेन्दा आरो इसोरनि मेन्दा। जों बिनि सोमोन्दै बे सुंद' भिडिअनि गेजेरजों सोलोंबाय आरो बेबायदिनो सोलोंलांबाय जोङो थागोन आरो बेबायदिनो जोङो गियान लाब खालामबाय थागोन। बे गियान लाब खालामबाय थानायाव इसोरा जों बयखौबो आशीर्बाद होगोन होननानै आङो आसा खालामो। आं दिनै बेखिनियावनो दोनथ'नो नागिरबाय। दा दोनथ'नायनि सिगां आं नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे आंनि गोदान आपडेटआ नोंथांनि मबाइलाव गोख्रैनो मोनहैनानै नोंथाङा बयनिबो सिगां नुनो मोनो। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।